खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो मागो दमासिनि अननाय खुलुमनाय हामलायनाय बावहरनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा दिल्ली बर' बाथौ गौथुमनि थामथि गायसनथि सान दिल्लीनि गोदान दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव जों फालिदों बेयाव जों गोबां सुबुंफोरखौ लेंहरदों मेम्बारफोर दङ आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौ फैदों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरि बिथां बशिष्ठ बसुमतारीबो नुजाफैनो हानायनि गेजेरजों जोबोद साबायखर होनाय जाबाय आं दासान्दि दिल्ली बर' बाथौ गौथुमनि आफादगिरि आंनि मुङा डक्टर निराला रामसियारि आं जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव फोरोङो जोंनि दिल्लीयाव गोबांनो साननानै दाख्लैबावै बोसोरथामनि सिगाङाव बाथौ गौथुम गायसननाय जादों बे बाथौ गौथुमाव लोगोसे जोंहा थुनलाइ आफादफोर दङ आरो लोगोसे जोंहा बेयाव दिल्लीयाव थानाय जेसेबां मानि सुबुंफोर बर' सुबुंफोर दङ आसामनिफ्राय बा दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बिथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव गासैबो बर'नि राव थुनलाइ आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायदों लोगोसे जोंनि बाथौआदि गिबिसिन धोरोम बे गिबिसिन धोरोमखौ जों फोथांनानै लाखिनांगौ ओंखायनो जों दिल्लीयावबो जोंनि जेसेबां मेम्बारफोर दङ बाथौ बा बर' सुबुंफोर दं बाथौ सिबियारि दं बिथांमोनजों ज' नांनानै जों सानदों मानोना बेसेबा गोबावनि उनाव जों थांनाय बोसोरथामनि सिगाङावसो बाथौ गौथुम दानो हादों लोगोसे थांनाय बोसोराव जों बर' थुनलाइ आफादबो दानाय जाबाय जाहाथे 70 बोसोर जाबाय बर' थुनलाइ आफाद दानाया होमब्लाबो जों थारमाने खालामाखैमोन दा थांनाय जाबाय बेयाव जोंनिया जेसेबां माने गोरों गोरा दङ बा बेयाव दिल्लीयाव खामानि मावफैनाय दङ बिथांमोनखौ जों ज' खावलायनानै बेखौनो आवगायलांनो नाजादों जे जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमु आरो धोरोमा थांनानै थाथों बिनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं गोबां सुबुंफोरखौ आरो बिटिसि सरकार आरो जोंनि बर' माहारिफोरखौ जों खावलायो बिथांमोनाबो जाहाथे जोङो बे हाबाफारि लानायाव सापर्ट खालामगोन बा हेफाजाब होनायनि उनाव होनानै जों आखाइ खबनानै खुलुमगोन आरो दिल लानानै बिथांमोननो फोरमायथि हरो दिल्लीयाव थानाय दा बड'लेण्ड भवनाव दिल्ली बर' बाथौ गौथुमनि थामथि गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बेनिखायनो बे दिल्लीयाव थानाय दिनै बिथांमोना जिखिनि साख्रि मावफैनाय बिजनेस मावफैनाय फरायनो थाफैनाय बिथांमोना ज' जानानै दिनै दिल्ली बर' बाथौ गौथुमखौ दादों आरो दिनै बे गायसननाय सान गोबां दिनै अफिसारफोराबो बाहागो लाफैदों खेबसे बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों थानाय दरगानि बड'लेण्ड भवनाव बिथांमोना बे सानखौ फालिदों आरो बेखायनो डक्टर निराला रामसियारि आरो बसुमतारी बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो जोंनि जिखिनि बिबानगिरि माइनाव बिथांमोना जाबायदि धोरोमनि खामानि मावदों आरो जायखिनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोननिसिम साबायखर बिथांमोना मावलां आरो होनानै गोजोननाय मोनो गोजोनथों
जायखौ समावहाय जोङो